हेलो लोगोफोर, आंनि भिडिअ रगिट चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाहैबाय। खुंगा 19 खोला क'क्राझार दख'रा गामियारि गेलेमु बादायलायनायखौ सिलाफोथार गामियाव खुंफुंनाय जाहैबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजाङै मोजां नायलांबाय थादो जोबजासिम। बेजों लोगोसे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट आरो साबस्क्राइबबो खालामनानै होदो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ खालामनाया नोंथांमोननिसिम सौहैयो। स' बिदिबा नायलांबाय थादो। सोहेन्द्र नार्जारि, बिनि उनाव दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां साम्फा बसुमतारि, आरो बिनि उनाव दङ जोंहा सिडिएसनिनो एडभाइजार मानगोनां मागुराम बाग्लारि, बिनि उनाव दङ जोंहा सिडिएसनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट सारुजा पाल आरो बावखुंग्रि बियाबनि, बिनि उनाव दङ बावखुंग्रि बियाबनि पिसिएलसि चेयारमेन मानगोनां सन्जय नार्जारि, बिनि उनाव दङ जोंहा कर्णागुरि बिसिडिसिनि चेयारमेन मानगोनां कौशिक ब्रह्म, बिनि उनाव दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि निरन्जन बरगयारि, आरो बिनि उनाव दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि मानगोनां बसुमतारी बसुमतारी, बिनि उनाव दङ क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां सारजन ब्रह्म, आरो बिनि उनाव जोंहा रुजुफेरनि अर्गानाइजिं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अर्गानाइजिं कमिटि करिम पारमानिक, आरो बिनि उनाव दङ औवाबारि बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन नन्द ब्रह्म। बेखिनियानो दिनैनि जे सिनायथि लालायनाय, आरो जोंहा दा किक अफ खालामनो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि हाबाफारि बायदियै जोंहा दङ दा कन्डलेन्स खालामनाय, बेनिखायनो बेखौ दैदेननो थाखाय मानगोनां